जा रायला खोथिया फुनोसो नागिरदों देनजार माइ गायग्रा खोथिया फुग्रा बियो नै आरो बिथिं बन्दा माथाम Ayah panggil gila. थाम ओइ लाहानो आकासाथिं लाजिनानै बुंदों मोखांखौ नायनायलाय बोरै फुयो दासो मुथानै मुथाब्रै जाबाय आरो बिनिया नै थाइनैल'सो दासो जोंनियाव मुथा ए ने जालांगौआ नै दाबो हायाखै बिनियाव मुथानैल' नै थाइसे हाय सोरनियाव गैया थाइनै थाइनैखौनो हायाखै दाबो खोथियाखौनो फुनो हाया नै रायलाथ' आरो बाबाय बियो नै हाथि गायनायखौनो दाबो फुनो हायाखै बिहा दे जांख्रा जानोबा आरो नामा फु मोसौ बेदर आरो सेसा बेदर मै बेदर गराय लानजाय बेदर मोनजाजोबगोन नोंसोर गासिबो जांख्रानि मंगलबारनि जांख्रा ना नै बे गासिबो गायजोबसिगोन सेम रायला मा जागोन जांख्रायावहा दाउखि सिलिं ओमफ्राय औवा खि ओमफ्राय मोसौ खि ओमफ्राय दाउदै खि ओमफ्राय खिबु खि एसेबां मोजां मोनलासो जायो नोङो जोंनिया बेंग्रा माथो मोनसेयानो होदो मोसौ बेदर बोरमा बेदर अमा बेदर मावजि बेदर सैमा बेदर दे नामा फुदो बेदरा मोनजाथारसिगोन नै 12ता 1ता जासिगोन ना 2ता जासिगोन ना सोर मोसौ लांजायाव हरनो गोसो नामा फु मा एसेबां गेलेहोजोब्बाय दा गथ'या मुख्रा